IPFT long live, Ipraland long live, Ipraland long live. Sini saran sini sakawa tapurnai rono daiti rongi sasti kerak maru nai. Saran sini uporo je kakomong khai rono daiti rongi sasti kerak maru nai. Ayo kecoba cole nai. Ayo kecoba cole nai. MLA sini sar Direndra Debormani gari tokronai rono daiti rongi sasti kerak maru nai. Ayo kecoba cole nai. Ayo kecoba cole nai. IPFT long live, IPFT long live, Ipraland long live, Ipraland long live. Edisi songmari paimani yagulo sini boroni je nohu soksnai rono je soksnai sasti kerak maru nai. Edisi songmari paimani yagulo je sini boroni je nohu tokronai rok je kobornano sasti kerak maru nai. Ke hambai ini 22 तारिख Mei 2021 सालनि जरागो सिनि इस्ट तेलेमारा डिभिजननि बिसिंति ख्लायगै जे त्रिपुरा हास्टेनि बिसिंगो सिनि एडिसि आमसयगो जे IPFT नि बिसिंति ख्लायगै जे बन्दा खुगजाकमानि आबो सिनि तेलेमारा इस्ट तेलेमारा डिभिजन तरफ थेके बहायनो बन पालायजागै दङ जत सिनि तेलेमारा डिभिजन जत आमसयगोनो मानि बाङै बन्दा खुगजाक हुमाले सिनि जे थांनाय 19 तारिखो सिनि सार एनसि जे ताकारजुला जम्पुइजुलागो जे बनि सिनि पार्टीनि कर्मीनि जे मिटिं बा खायगानि थांखुरो जेरनि तिप्रामथनि थेमरां रक जेबनि उपरो आक्रमण खायखा तै फ्लेग कसम फ्लगै बनो लासिमुं रखा आबनो प्रतिबाद खायगै बरनो जे औ जागो जे गदाल जारनो दायति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बु दाबिनो जों जानगो तैबनि यागोलो थांनाय 20 तारिखो जे सिनि मान्दाय विधानसभा सिनि MLA सिनि सार Direndra Deborma जे बेलबारी आबदि ब्लक कम्पिया कम्युनिटी हल गानागो और बाहायनो जे तिप्रामथानि थेमरां रक जे कयेकजन फायगै बनि घारिनो तख्रुखा तै बुखा गाहायनि बाङै जे अर गोदालजारनो बाहायनो दायति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बनि बाङै जों दाबि जानगो तै बुतंगो जे थांनाय एडिसि संबारि पाइमानि यागोलो जे त्रिपुरा हास्ति गनांगै जे जागागो तिप्रामथानि थेमरां रक जे सिनि सुगियानु खुंरकनो क्वांगमा जागो नखुक तख्रुखा सकसाखा माने लता बिभागनि तख्रुखा एम हायखे जे साजानाय नंजानाय करै तंजानाय करै एम हायखे क्वांगमा सिनि बरनो जे खायखा ओ बररकनो बहायनो जे गदालजारनो रंगानि बाङै दायति रंगानि बाङै बनि बाङै जों दाबि जानगो तै जारा नखुक सकसाजाकनाय तख्रुजाकनाय ए आबो हाय बररकनो जतननो 3 लक्ष ख्लायगै क्षतिपूरण रगानि बाङै आबनि बाङै जों दाबि जानगो गाहायनि बाङै तैबो जों सिनि ओ तिनिनि भनो तैबो दङो जे एडिसि संबारि पाइमानि यागोलो जे सिनि एडिसि विलेज प्राय 587 ता एडिसि विलेज दंमानि बिसिंगो जे बरनि जे एडिसि जे प्रशासननि तरफ থেকে बेनि भाबे जे सिलेक्टेड चेयरमैन मेम्बार अमहायखे मनिटरी कमिटी जे खामानि आबनो बहायनो दायति रसागै नाथुं होनै जों बनि बाङैबो जों तिनि दाबि जानगो गाहायनि बाङै जत जागो तिनि बन खायजागै दङो जतनो सिनि त्रिपुरा हास्टेनि जत सिनि ताकुतै बुकसना जों हामबाय माय आफारो जे तिनिनि जे बन जतनो पालायगानि बाङै जों अ जागा सागानि मुसुगो सिनि IPFT तरफ থেকে जों कयबै वालायगानि बुलायगानि बा तगलायगानि ओ जागा जों थांगिया जों शान्ति भाबे तिनिनि जे बन गाहाम फोरोंथायगै पायगानि बाङै जों जतनि थानिगो सिनि इस्ट तेलेमारा डिभिजन तरफ থেকে जों बनि बाङै जों जतनि थानि कबो बुंनारागै आसुक साइनो कक पायरेखा जतनो हामबाय।